नै फुरा खारग' बाजारा लोमसावजोबखानाय बे साहा दखानफ्राहाय सेस माबानानै लाबोजोब्बाय। थेवबो आङो बेखौ मुगै बांसिनबाबो नोंथांमोन देखायनोसै होननानै आङो मुगैयालासेबाबो दैयाव हाबनानै भिडिअ बानायबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नाय लोगोफोर। ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक शेयार। हेल' गाइस, वेलकाम टु माय इउटुब चेनेल। नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनै भिडिअआ ब्लग भिडिअ जागोन लोगोफोर। ओमफ्राय दिनै जोंनि साइडआव अखा हानायाथ' सानथाम सानब्रै जालांबाय। ओमफ्राय बेखौनो जोंनि बे जेनोखि जोंनि नैबे लकेल बाजार जेन'बा फाटगाव होननाय फाटगाव बाजारावहाय बाजारा दै लोमजोब्बाय होननानै मिथिनो मोन्दों। ओमफ्राय बेयावहाय आङो थांनानै नोंथांमोननो बेसिबां दैया लोममारदों नोंथांमोननो जेसेबां हायो एसेबां देखायनो सेस्था खालामगोन। नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय। थ'द' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांदो बेसिबां लोममारदों दैया बाजारखौहाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांनो मोनगोन आरो। बिदिबा नायबाय थादो लोगोफोर। आं दा नैबे बाइकजों ओंखारदों लोगोफोरनि बाइकआ बेनो सोलिसाबो लकेल बाजाराव बेरायनो थाखाय। लामाया दैजोब दै फाटगावआ हारसिंबा भिडिअ बानायजायाखै। हारसिङै फाग्लाखाय टेनसन सालाय जायो। नै मालाय ना साबाय हाखर गैयाबा ना सालायबावबाय नै खारगाव बाजारनि ना। दैयाबो देरसिनदोंसो। बियो सेरमांगा नङालै नै ओरै नाहरो थिल थिलखा। दैया दहाय बेयाव फुङाव बिदिनो गैयामोन। आं ओंखायनो बिजों सोखादों दहाय। बैसिम जाहैबाय दैया फट' सिनायनाव गैयामोन दहाय। सांसांजोब जेरावबो दैबाना। साफावसो এখন गारिটা agak नै हमजोबनाय। आयो बेयाव थांनो हागोन हायालै बेसे गोथौथाय। सिगोनदां लंपेन्टआ बोखोग्रोआबा जाबावगोन। नै फुरा खारगाव बाजारा लोमसावजोबखानाय बे साहा दखानफ्रा। नै सावजोब लोमसावजोबनाय गासिबो जेरावबो। मैगंफ्रा फाननो मोनासै नै लामा सामा लोमजोबखानाय। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नैबे दैबाना लोमसावनाय भिडिअखौ नुखाबाय। नोंथांमोननो आं जेसेबां हायो आंनि साइडनिफ्राय आं देखायनानै होबाय। नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनो कमेन्टआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, आं हारसिंसो थांदोंमोन ना बे भिडिअ बानायनो होननानै। ओमफ्राय बे थांनाय समावहाय जे लामाजों आङो फार्स्ट गारि सालायलांदोंमोन बे लामाजोंहाय फुरा दैजोबमोन आरो बेजों थौसिनमोन दैया। ओमफ्राय आं बे हारसिं थांनाय समावहाय आङो बे लामाजों सालायलांनायाव आङो बाइकजोंखाय हारसिङैखाय फारसेजों मबाइल दैयोबा आं गारिखौ सालायनो हाया जानायलाय भिडिअखौ आं बेयाव बानायनो मोनाखै। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो जिखुनु बेखौ बानायालासिनो आं दस्रा साइडआव बानायखांनानै फैफिनबाय थानाय समाव न' मोनहाङाव सासे लोगोआहाय पार्कआव थांफिनथौ होननानै लिंलांनाय टाइमावसो आं नैबे फार्स्टआव होनाय भिडिअखौ आं बानाय मोनफिनदों आरो। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बोरै भिडिअआलाय आलादा जुदा जाखो, दहाय हारसिं थांनायलाय बोरै सानै जालायखो बेबायदि साननो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय। बिराद खस्थ'जोंसो आंबो भिडिअ बानायदों। बे दैयाहाय दुनियानि लेथ्रा दाखोर दाला खिखा फैजोबनाय बे बाजारावनो जमा जाफैजोबनाय बे दैखौ नायोबा नोंथांमोनाबो नुयोबा मुगैगोन आरो। बेबादि
बे दैखौ गाबाय थानांगौबा आथिंफ्राव सिथर जालाजोबखागोन आरो बेबायदि अबस्था आरो बे दै लोमनाया गासिबो दुनियानि दाखोर दाला जायनाखि बाजार खना खनला दाखोर दाला दङ बे सेस जमा जोबखासै आरो बे बाजार गेजेराव दा दैजोंहाय सेस माबानानै लाबोजोब्बाय। थेवबो आङो बेखौ मुगै बांसिनबाबो नोंथांमोन देखायनोसै होननानै आङो मुगैयालासेबाबो दैयाव हाबनानै भिडिअ बानायबाय। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर, ओमफ्राय मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबसक्राइब खालाम। ओमफ्राय भिडिअखौथ' बारा गोलाव खालामला, दिनै भिडिअ एसेनोसै, बाय बाय।